रायजो नाङैनो दिनैनिफ्राय जागायजेनबाय गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द'आ फरायसालिनि बन्द'नि समाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सान्दामारियाव थानाय लोरगिट थियेटार ग्रुपआ दिनै मोनसे बाखनायथाव हाबाफारि बानजायदों। क'क्राझार सहराव थानाय टेङापारा गामियाव दिनै उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखाय बेसेन नाङै बिथांमोनहा दिनै थियेटार वार्कशप हाबाफारि बानजायदों। जे 20 साननि थाखाय हाबाफारि बिथांमोना दिनैनिफ्राय बानजायदों। बे बानजायनाय हाबाफारियाव 40निबो बांसिन उन्दै उन्दै गथ'साफोरा जे थियेटार वार्कशप हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बे समावहायनो आं दिनै जे नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ जे लोरगिट थियेटार ग्रुपनि बानजायनायाव उन्दै उन्दै गथ'साफोरनि इसिङारि मेलेमारि गोहो आरो रोंगौथिखौ दिनैहाय राफोद खालामनायनि थांखिजों बिथांमोनहा बेसेन लायाजासेनो क'क्राझार सहरनि बे टेङापारा गुदि फरायसालियाव जे 20 सान बे गोलोम बोथोरनि जे थुनफावथाय मावबादा हाबाफारिखौ बानजायदों। बे मावबादा हाबाफारियावनो फोरोंगिरि महरै बाहागो लागोन फारियै दिदोम बसुमतारी, बानसिं बसुमतारी आरो जयन्त नार्जारिजों लोगोसे सोनाब बंग रायजोनि सुन्दरबन्दोनि सनजल मण्डल बिथांमोनहा मख'नो गोनांदि उन्दै उन्दै गथ'साफोरनि जे मेलेमारि रोंगौथि, जे गिनाय लाजिनाय आरो गोहोनि गासै बिथिंफोरखौ बिथांमोनहा गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द' समाव बांसिन होनो थाखाय बे हाबाफारिखौ बानजायदों। थारैनो जों जोबोद बाख्नायनांगोन। बेजों लोगोसे क'क्राझार सहरनि जे सान्दामारियाव थानाय थियेटार भिलेजावबो दिनैनिफ्रायनो बेखेवजेनबाय होननानै जे दिनैनिफ्रायनो लोरगिट थियेटार ग्रुपनि बानजायनायाव जे गोलोम बोथोरनि थियेटार अरियेन्टेसन हाबाफारि जे मावबादा बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायदों होननानै बिथांमोना फोरमायदों। बे समावहाय आंजों दिनै दङ जे लोरगिट थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जिब कुमार ब्रह्म बिथाङा फोरमायथिजों जे गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द' समाव उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जे मेलेमारि जे रोंगौथि आरो गिनाय लाजिनाय जे बिथिंखौहाय बांहोनो थाखाय बे हाबाफारिखौ बानजायदों होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिबावदों जे गोलोम बोथोरनि बन्द' समाव उन्दै उन्दै गथ'साफोरा न'आव गेलेनानै थायालासिनो जे फरायसालियाव फैनानै जे थुनफावथायनि जे मावबादा बे मावबादा हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जे गावनि रोंगौथि आरो गिनाय लाजिनाय आरो गासै बिथिंखौ सोलोंनानै लानो खाबु दङ होननानै बिथांमोनहा रोखायै फोरमायथिबावदों। गिबियावनो आङो नोंथांमोननि निउस चेनेल पर्टेल निउस चेनेल नोंथांमोनखौ आङो बरायग्रोबाय लोरगिट थियेटार ग्रुपनि जानानै। दा आङो बेखौनो फोरमायनो सानदों नोंथांमोननि सोंनाय बादियैनो। दा लोरगिट थियेटार ग्रुपआ सामार भेकेसनाव दा वार्कशप लादों। दा बे वार्कशपआ जों दिनैनि गोदान बाथ्रा नङा। जोङो लोरगिट थियेटार ग्रुप जोनोम जानायनिफ्रायनो जोङो लाबोबाय थानाय जायो सामार भेकेसनफ्राव, जाहाथे जोंनि गथ'फोरनि थाखोमानानै थानाय टेलेन्टफोरखौ जों बख'नो हायो। दा रोंगौथि गथ'फोरनाव बयनावबो थायो। दा दानि गोदान एडुकेसन पलिसियावबो माखासे एक्टिभिटिसा दंखायो, गोबां जे एक्टिभिटिसखौ जों खालामखायो। दा बेफोरो दा हाबलांगासिनो दङ। दा जोङो थियेटार इन एजुकेसन बे प्रसेसजों खामानि मावनाय जायो। थियेटार इन एजुकेसन TIE होनना बुङो बेखौ। दा बेनिखौ बेवहाय जोङो सेल्फ, फेमिलि, एजुकेसन एन्ड ससाइटि बे मोनब्रै टपिकखौ बेस खालामनाय जायो। आरो बेवहाय जों इम्प्रभाइजेसनखौ फोरोंनाय जायो, पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट गथ'फोरनि, आरो बेवहाय स्ट'रि टेलिंनि सायाव जों खामानि मावनाय जायो, क्राफ्टनि सायाव खामानि मावनाय जायो, ड्रयिं, पेइन्टिं गासै एसेबाबो टाच खालामलांजोबनाय जायो। आरो मानो होनबा बे 20 सानाव एसेबां जेबो एक्सपार्ट जाथारगोन बे नङा। आरो थेवबाबो गथ'फोरनि एसेबाबो थाखोमानानै थानाय बा जाय मानसिया गुबुनजों जाय गथ'फ्रा साहस गैया जायो बेफोरखौ एसेबाबो साहस जाहोनो हानाय जायो। आरो दा बेफोरखौनो जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि एरियायाव जों थालांनाय, गुबुन जायगायावथ' बिराद डेभेलप मालाय गोबां प्रत्येक बोसोरावनो लायो। आरो मालाय वार्कशप बै सामार भेकेसन जानायनि मास मोनसे मोननैनिफ्रायनो खबर लाखायो गार्जेनफ्रानो वार्कशप जागोन ना जाया एबार। दा गोबां बुरजा फिस लायो, 2,000, 3,000, 5,000 गाहाम फिस लायो। नाथाय जोंनि बर' समाजाव जोंनाव दासिमबो गोबाङानो फरायग्राफ्रा बा सोलोंसाफ्रा गासिबो फैसा होनायनि केपासिटियावबो थाया नालाय, जाहाथे जों बेखौ गोसार होग्रोनायनि थांखि लादों। आरो मोजाङै गोसार होग्रोलांनानै जों थांखियाव सौफैगासिनोबो दं, साक्सेसबो जाहांदों। दा जोङो बेहाय फिस लानाय जायाखै, गथ'फोरखौ जाहाथे सुबिदा होनाय जायो। मानो होनोबा फिस लायाबाबो जों सालायनो हानाय खार'ना बेहाय मोनसे कुइसन फैनो हागौ, जोंहा मारै सालायगोन। दा बेवहाय खार'ना जाहैबाय जोंहा लोरगिट थियेटार ग्रुपआवनो निजा फोरोंगिरि दंखायो, जाय बिथांमोनहा जोंनि लोरगिनिफ्राय 6सा जोंनि एक्टरफ्रा, डिरेक्टरफ्रा बिथांमोना त्रिपुरानि नेसनेल स्कुल अफ ड्रामायाव फरायनानै पास आउट जानानै फैबाय, जायाव माने थियेटार इन एजुकेसननि कर्स होनाय जायो। दा बेवहाय जोंनि पास आउट जानाय टिचारफ्रा जाहैबाय गिबियावनो जोंना केशब मुसाहारि, बिथाङा जोंनि लोगोनि गायसनगिरि डिरेक्टर, आरो बर्थमान बे दा आथिखालाव बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट लोगोनि। दा बिथाङाबो
गावनि नाजानायावनो लोरगिनि ब्रान्च हिसाबै मोनसे चाइल्ड सेन्टारबो खुलिनाय जादोंमोन बैसुमुरि बासबारियाव दा बे माखासे उसुबिदानि थाखाय दोनथ'नाय दं देग्लाय जागायफिननाय जासिगोन आरो दा बेवहाय जोङो टाउनाव मोनसे चाइल्ड सेन्टार बानायबावनाय जागोन आरो दा बानायनो हागोन जोंहा अलरेडि फेकाल्टि दंखायो नालाय दा 10सानि गेजेराव दा दङ क'क्राझार टेङापारानिनो दिदोम बसुमतारी दा बिथां सासे आरो लोगोसे दंबावो जोंहा दतमानि सासे समिरन ब्रह्म आरो सासे पद्मबिल आफलागावनि पबित्र मुसाहारि होननाय आरो बाक्सानि सानै दङ सासे जाहैबाय बानसिं बसुमतारी मुसलपुर साइडनि आरो दा सासे तामुलपुराव गोलैबाय आरो गरेस्वर साइडनि दा बिथाङा सानसुमा बर' दा बिथांमोना 6 साया जोंनिफ्राय बेफोर कर्सखौ खालामनानै फैबाय लोगोसे जोंहा सिनियर माखासे आर्टिस्टफोर जाय आर्टिस्टफोरा बिथांमोनाबो क्लास लानो हानाय एक्सपार्ट जाबाय आरो बे गथ'फोरनि थाखाय लानो हानाय जायो नालाय बेनिखायनो जोंहा बेखौ जों कर्स फिस लायाबाबो जोङो गावनि बावसोमनायजों वार्कशपफोरखौ खालामनो हानाय जायो आरो जाहाथे जोङो आसा खालायो गार्जेनफ्रा जाहाथे बयबो गोसो होनानै बेवहाय बाहागो लाहोफैयो गाव गावनि गथ'खौ आरो गोबाङानो बुजिनो नागिरा दा मा जागोन बाहायलाय मा फिथाइ मोनगोन माबा लाब जागोन नामा मा जानोसै बेयाव थांनानैलाय खिन्थु डाइरेक्ट मानो होनोबा बेखौ बुजिनो नागिरा गोबाङानो बुजायबाबो दा जाय बिथांमोना फैयो फैनायाव सानबा सानब्रैनि उनावनो बुजिनो मोनो दे बेयो बिराद गोनांथार जोंनो दरखारथार जेब्ला वार्कशप जोबखांनानै गार्जेनफोरनि जों माबाखाय बेवहाय मोनसे गार्जेन सेसनबो थायो दे जोंहा जोङो वार्कशप जाफुनाय समावनो गार्जेन सेसन साननैनिसोनि लानाय जायो बे गार्जेनफोरखौ जों गथ'फोरखौ बुजिहोनाय जायो गथ'आ मा प्रब्लेम जायो न'खराव सासे गार्जेनाबो बुजिनांगोन नङा होमबा आरो गार्जेननि मा उसुबिदा जायो गार्जेना मा खालामनांगौ बे गथ'आबो बुजिनांगोन गार्जेननि सायाव बेनिखायनो जोङो बे माखासे मोनसे जोंहा टेकनिक दं माखासे बे सिस्टेमाव दंखायो नालाय जोंनि माबायाव कर्सआवनो दा बे स्टाइलजों जोङो बे क्लासनि थ्रुयै बेखौ बेरखांहोनाय नाजानाय जायो आरो दा बेवहाय जोङो लुगैदों बयबो जाहाथे आवगैबोयो इयुनावबो जों लाबाय थागोन आरो सोरबाफोर जुदि सोलोंनो गोसोथारबा लोरगियाव जगाजग खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे दा जोंहा जोंनि गेजेराव नैबाहाय फोरोंगिरि हिसाबै पार्ट टाइम बाहाय फैगोन सुन्दरबननि वेस्ट बेंगलनिफ्राय सजल मण्डल जाय सिनियर नेसनेल स्कुल अफ ड्रामा निउ दिल्लीनिफ्राय पास आउट जानाय बिथाङा आरो बेवहाय NBNN नार्सिं फरायनो गोसो दं नामा जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो बे फरायसालियाव 2निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।